आदा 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 मा जाखो नों आदा? दहायनिफ्राय बेबायदिनो गोग्लैना दङ आदाया। सोरबा सोरबा नुदोंबाबो जेबो मददबो खालायफैयाखै। दाना मानसिफोरा बेबायदिनो सोरबा थैनि थाखाय लामायाव गोग्लैना थाबाबो थिखांफैया, भिडिअ'सो खालायग्रोगोन। मा जादों मा जाया एक्सिडेन्ट जादोंबाबो भिडिअ' खालायगोन, भिडिअ'खौसो खालायग्रोयो, मबाइलखौसो दिहुनग्रोयो। मानसिया थैनानै थां थेवबो मदद खालायफैया। आदा रनि आदा आंनिबा आदाखौ थाबैनो हस्पिटालाव लांनांगोन। औ थाबैनो हस्पिटालाव लांनांगोन आदाखौ। दे आंनि मदद खालायसै आदाखौ थिखांनायाव। औ दे थाबैनो खाथिनि हस्पिटालाव लांनांसै आदाखौ। रनिया अबाव थांखो? मा हर जालायलांबाय दाबो मोनफैना मानसिया। अबाव ओंखारलांखो बियो लाजिनानै? आं मिथिगौ जोंफोर सानैबो रावबो जोंफोर गनायना लानो हायाखै। रनियाबो आंखौ गनायनो हाया, आंबो गनायनो हायाखै। नाथाय जोंफोर बुंदोंमोन ना बेयाव थाला होननानै। ओंखारलांनो साननाया दा मा जागोन? रनिया अबाव थांखो? बे जायगानिफ्राय थाबनो ओंखारलांनांसिगौमोन जोंफोरो। थानो गिनो मोनबाय आं बे जायगायाव। मानसिफोरा मोजां नङा। रनिया मानो बेबायदि ओंखारलांखो दे? बे जायगानिफ्राय ओंखारलांगोन होननायानो दा अबाव गोमाना थाखो? थाब थांनांगौ बे जायगानिफ्राय। बे गाज्रि मानसिफोरा, आखल गाज्रि मानसि, गोसो गाज्रि मानसिफोराबा आरो मा सानना दङ जोंफोरखौ मेगन सानानै आरोबा मा खालायबावगोन सानदों? बे जायगानिफ्राय गोजान जायगायाव थांना थाहैनांसिगोन। मा जाखो आंनि लाइफआ? मानो बेबायदि थेर बेथेर जालांखो? मा सानदोंमोन मा जाखो? मा समाव लाबोनानै दोनफैखो आंखौ इसोरा? मा खालायगोन दा आङो? आं मा मावनो दा? आं अबाव थांनो? मा खालायनो आं दा लाइफखौ लानानै? बे संसाराव मा जाबावगोन आङो? हमनोनो हाला आङो। आंनि जिउआव आरो माब्लाबा मोजां सम फैफिनगोन ना? मायबा मोजां जाबावगोन ना आंजों आरो? एसेबां गाज्रि दङ, एसेबां गाज्रि जानाय दङ। इसोरा आंनोनो हरजोबदों ना बयनोबो? बयखौबो गाज्रिखौ आंनोल' हरदों, आंनावल' जा होननानै। आंबो रनिनि मोजांखौ नायनानै थाबाय। रनिया बेमार जादों होननानैखायसो, टिबि बेमार जादों होननायखाय आं साननैसो थाबाय। रनिया मोजां जाथोंसै बिनि उनाव आं थांगोन होननानै। नाथाय मा जानानै थाखो? आरो दा आइराखियाबो, बे हाबानि आइराखिखौबो मा खालायनो दा? आं हारसिं जानोबाथ' आं जेराव मेरावनो थांनो हायो, आं खामानि मावनोबो जागोन। नाथाय दा आइराखि रानिखौबो बेखौबोथ' नायनांगौ जाबाय। बे उन्दै गथ'खौ आं बेबायदिथ' गारना थांनो हाया। रनि अबाव थांखो नोङो? नोंखौ नेनो गोबाव सम बारलांबाय दा। हरावनो आं थांनो नागिरदोंमोन। दा सानजाब्ला आरो गाबोन मानसिफोरा मा बुंबावगोन? सोर मा खालायबावगोन? मा बुंदोंबावबा? आं हाला सहायनो। आं हरावनो बेनिखायनो थांनो ओंखारलांनो नागिरदोंमोन बे जायगानिफ्राय। अबाव थांखो नोङो रनि? दे जोंबो थांसै हाबा। नों मोजां थाथ' आरो मबाइलफोरा मोजाङै ला। फन खालायबाय था। आयै मा जाखो बेफोर हरखाबनो आंजों? आं हमस'नो हायासै आयै आंनि जिउआ मा जाबावगोन आयै? आं माबायदि बेयाव थानो आयै? आंथ' बुंबाय बेयाव थागोन होननानै, बे सिख्लाखौ हाबाबो खालायगोन होननानै बुंबाय। नाथाय आयै आंनि गोसोआनो बिखौ गनाया। आं माबायदि बिखौ गावनि हिन्जाव होननानै लागोन? माबायदि जुलि लागोन आं बिखौ? आबा गुथाल, नों दा बेफोर खोथाखौ एसेबां दा सानसै। जा जागोन जाबाय थागोन। मिन्थिबायना? इसोरा जा खालायगोन मोजांखौनो खालायगोन। दा जिखिनि जालांबाय दङ जों गावनो खालायनो होननानैथ' खालायाखै, इसोरानो खालायलांगासिनो। देनांबो जा जागोन मोजाङानो जागोन, इसोरा मायबा खालायगोन। मा मोजां खालायगोन बाबा इसोरा? जेबोथ' मोजां खालायाखै। माथो खालायनो हाबावनो? मायबा अपसन दंबावोना जोंफोरनि आखायाव? जेबो अपसनबोथ' गैबावला। सोर सानदोंमोन बेबायदि जागोन होननानै? नाथाय जाबाय दा बेनिखायनो बांद्राय साननांला। नों मोजाङै थाबानो जाबाय। जेरै जाबाय थायो बेबायदिनो जाबाय थासिगोन। जेखिं लांबाय थायो समा, बेखिं थांबाय थासिगोन जोंफोरो। जों जेबो माबाला। जा जायो जाबाय थाथोंसै। नाथाय बाबा हाबिला, दा नोंखौ आरो आं हाबिलानि खोथा मा बुंबावनो? नोंसोरनोथ' नांलायनानै नोंनो बेफोरखौ खालायदोंमोन। हाबिलायाथ' ओंखारलाङाखैमोनानो। नाथाय जाबाय थांनाय समखौ आरो थांनाय खोथाखौ मानोथो दिहुनफिननो? दा माथो खालायनो हाबावनो? बिबोथ' फैफिनासै, ओंखारलांबाय। नोंबोथ' नागिरना मोनासै। सम बारलांबाय, दा माथो खालायबावनो? नाथाय बाबा आं हाबिला थानायावनो बे सिख्लाखौ माबायदि हाबा खालायनो? आं हाबा खालायनो होननानैथ' बुंबाय। नाथाय आं हाबिलाखौसो मोजां मोनो आरो हाबिलाजोंसो आं कर्ट मेरेजबो खालायदों। बेजोंसो आंहा जुलि लानो गोनां खोथामोन। आं मिथिगौ आंहा गोरोन्थि जादोंमोन, नाथाय
आं बेखौ माबायदि गनायना लानो आं बेखौनो हमनो हायाखै बाबा। आं मा खालायगोन बै समा सफैब्ला जाखालि आं बेखौ हाबा खालायनांगोन आं मा खालायगोन बाबा। नायाबा जोंबो सानसे समाव सेंग्रामोन, जोंबो मोजां मोनफेरबाय आरो नोंबो जे हाबिलाखौ मोजां मोनो आं मिथिगौ। नाथाय मोनसे खोथायाबो सैथो आरो थार, बेखौ जोंनो मानिना लानांगोन। जों माब्लाबा गावनि मोजां मोननायखौ जों जायखौ नागिरो, नों जायखौ नागिरो बेखौ जों जिउआव मोनाबो जानो हानाय। नोंजों आरो हाबिलाजों खाफालाव लिरनायानो गैयामोन खोमा। जुदि थागौमोन बेबायदिसो जानाय नङामोन ना। दे हाबिला थांनाया बारा गोबाव जायाखै, नाथाय समथ' जाबायबो। बियो जुदि फैफिनोब्ला फैफिननांगौमोन गावनो गोरोन्थि जाबाय होननानै। बिहाबो फैनो गोसो गैखाया। आरो जुदि हाबिलाया दिनै फैया गाबोन फैया देनांसिमबो फैया, नोंथ' सोरखौबा नङा सोरखौबाथ' जुलि लाखानांगोन। दिनैबा गाबोनो माब्लाबा बोसोरसेनि उनाव नङा बोसोरनैनि उनाव बोसोरबानि उनावबाबोथ' नों जुलि लानांगोन। नों हारसिंथ' थानाय नङा, बंस' बारायनांगोन, गथ' गथाय फेमिलि नांगोन नोंनोबो। नोंथ' हारसिं थानो हानाय नङा। जोंफोरबो सानसे समाव बोरायलांगोन, बुरिलांगोन, थैलांगोन। नोंथ' सानसेबाबा जुलि लानांगोन। सोरबा गुबुन सिख्लाखौआनो जा दा बे माइनावखौआनो जा, नों सोरखौबाबोथ' लानांगोन। नोंथ' हाबिलाखौनो नेबाय थानो हाया। नों खालि खोथाखौ पजिटिभल' सान। बोसोरथामनि उनाव हाबिला फैयाब्ला गुबुन सिख्लाखौ हाबा लानाया जा आरो दिनै नोङो माइनावनि न'आव थानाय माइनावखौ हाबा लानाया जा समानानो जागोन। सानसेबाबो सानसेथ' सोरखौबाथ' जुलि लानांगोन। जोंबो थांसै। नों दा एसेबां सानबाय थानांला। मोजाङैल' था नोङो। आयै नोंसोर बयबो थांनो नागिरदों, नों थालाङा मानो साननैसो नङाबा आयै? न'आवथ' मानसिबो दंखायो, नों थालांना आयै। आं हारसिंबा बोरैबा मोनथारदों। फैगोन दे, साननैसोनि उनाव फैफिनगोन। नाथाय दिनै थांसै। माबायदि थागोन आं बे सिनायफेरि जायगायाव? आरो आंनि गोसोआ अलरेडि एसेबां स्ट्रेसआव दङ आं ओरैनो। बिनि सायाव आरो बे न'खराव बेफोरबायदि मानसिफोरजों आं मानसि मोजां गाज्रिजों खोथा गैया, आं माबायदि थागोन बेखौसो आं सानना मोनाखै आं। मोजाङै रायज्लायना माना डेटफोरखौ फिक्स खालायना माब्ला मा खालायनाया मोजां बेफोरखौ नायनानै रायज्लायनानै फैनि। बेनि उनावनो सम खाबु बाराय मोजाङै नायनानै नोंसोरनि जुलिनि डेटखौ फिक्स खालायनानै लानानै थांसै नोंखौबो। नङाब्ला जेसेबांनो गोबाव खालायो एसेबांनो नों बेयाव थानांगोन आरो नों थानोबो सुखुनाय नङा मालायनि न'आव। माबोरैनो लाना थांगोन आबा नोंखौ, नों टेनसन लानाङा। रनि, नोङो बाव दङ? आंखौ खोनानो हादोंना? रनि! मा खालायदां? रनिखौबो नागिरनानै मोनला। रनिखौबो गारना थांनो हाला दां। मानसिया बेमारिबो खानाबो। आं बेखौ हारसिं माबायदि गारना थांनो? अबावबा गोलैलासो दंलाबायो नामा? मोजाङै दंना गैयाबा रनिया? अबाव दंहैयो? इसिबां जायगा नागिरबाय आं रनिखौ, नागिरनानै मोनला माथो मानसिखौनो। इसिबां सोंबाय खाथि खालानि मानसिफोरनावबो, दखानफोरावबो रनिखौ नुदों नामा होनना। रावबो नुवाखैनो माथो। अबाव थांखो होनब्ला रनिया? आदा गुदाल, आदा आं खालायनो होनना खालायाखै। आदा आंखौ निमाहा हो। आं उफाय गैयिनि थाखायसो बेबायदि खालायबाय। आदा आंखौ निमाहा हो। आदा सरि आदा। गोरोन्थि जाफ्लांबाय। आं खालायनो होनना खालायाखै आदा, आं गोरोन्थि जाफ्लांबाय। हाबिलाखौ आं हाबा खालायामोन। उफाय गैयिनि सिन्दुरबो नांगौ जाबाय। आंखौ निमाहा हो आदा। आदा आं अबाव दं? आं नुनो हादों। आंनि मेगननि नोजोरा फैफिनबाय। आं नुनो हाफिनबाय। आं नुनो हाफिनबाय। आंनि मेगना नुनो हाग्रा जाफिनबाय। आं गासैखौबो मोजाङै नुजोबदों। आं गासैखौबो मोजाङै नुजोबदों। मा जायगा बेयो? बे हस्पिटाल बायदि नुदों आं बेखौ। औ, हस्पिटाल। बे हस्पिटालनि बिसिना। आं बिसिनायाव उन्दुना दं। आं गासैखौबो नुजोबनो हाबाय। नाथाय मा जानो, मेगननि नोजोरा फैफिनदों। आंदि बेसे गिदिर प्रब्लेमाव खोख्लैबाय। आंदि लाइफफोरखौनो धंस' खालायबाय। आं प्रब्लेमाव खोलैबाय। हाबिलाखौबो, आदा गुदालखौबो आं बिसोरनि गेजेराव फैबाय। आं मा खालामगोन दा? आं मा खालायबावगोन? आं हाबिलाजों नोजोर आं हाला। आं हाबिलानि मेगनाव माबायदि नायगोन? आरो आदा गुदालखौ गथाय खेबस' खालायनाय बायदि जाबाय। आं मोनथिनानैबो बेफोरबायदि खालायनाय जाबाय। आं लागै थैनांगौमोन। आंखौ हाबिलाया मानो थैनो होदि बिसोरनि आखायावनो? आंखौ बुजा थैनो होनांगौमोन।
नाथाय दिनै आं बेबायदि खालायबाय। आं बिसोर सानैनि लाइफखौ बरबाद खालायबाय। आं नुजाला आं हाबिलाजोंबो नुजाला, हाथा गुथालजोंबो नुजाला, रावजोंबो नुजाला आं अबेबा गोजानाव खारखोमानोसै। सरि हाबिला, आंखौ निमाहा हो। आं नोंजों नुजानो हाला। नोंजों नुजानो हानाय गोहो गैला आंहा। आं नोंजों नुजानो हाला। सरि हाबिला, आंखौ निमाहा हो। आं बै जायगायाव थांफिननो हानाय नंला। आं थांफिननो, आं दायनिगिरि। आं नोंनि दायनिगिरि, आं थांला। जानो हागौ आंनो नोंनि लाइफखौ धंस' खालायबाय, नाथाय आं मोजांबो खालायनो हालाना। सरि हाबिला, आरो खिखौबो नोंनो नायदो। आंहा साहस, सक्ति, बोलो, गोहो जेबो गैला। आदा रनि, सिखारबाय नोङो? सिरि मोनबाय? आदा, आङो बारहुंखा। सिनायाखै नामा आंखौ? आदा, मा जाखो? माथो होआ मानो? आबा रनि, आबा रनि नों, आबा रनि, आं सानदोंमोन नोंखौ आं खोमानानै लाबाय अराय समनि थाखाय। नोंखौ नुफिननाय नंला आं अराय सम। आं नोंखौ नुफिननाय नंला होननानै सानदोंमोन आबा। आबा नों अबाव दंमोन आबा? नों मोजाङै दंना आबा? नों मोजाङै दंना? आबा मा जाखो आबा? नों मेंदोंना आबा? थां जिराय, थां उन्दुदां, थां। नों मा जानो? गासैबो दङ। नों जा बुस्थु मोजां मोनो गासैबो दङ न'आव आबा। आं संगोन। थां नों उन्दुदां, एसे रेस्ट लायदां, थां। बारहुंखा, नों माने खिन्थाहराखै आंनो? रनि माने माबोरै जानाय बेफोर? अबाव लोगो मोननाय रनिखौ? आरो मानो सानहा बेबायदि जाना दङ? रायज्लायाबो, माथोबो होआ। अबाव लोगो मोननाय नों बेखौ? मायबा बुंदोंना बुङाखै बियो नोंजों मोजाङै रायज्लायाखै? अबाव दंमोननो बियो? एसेबां सम अबाव दंमोननो बियो? अबाव थायोमोननो? रायज्लायाखै नोंजों? मोजाङै रायज्लायाखै आदाया। जायखिजाया फंसे खोथाल' बुंदों आदाया हस्पिटालाव। माने आं दाबो थांनानै दङ, थैयाखै, बे रावखौल' बुंदों बियो। बेनिफ्राय आरो जेबो रायज्लायासै आंजोंबो। आदाया सोलायथारबाय आयै, जेबोखौनो रायज्लायासै आंजों। मोजाङै आं एसेबां बुंदों, एसेबां सोंबाय, जेबो बुङाखै, जेबो मोजाङै रायज्लायाखै। नङा, नोङो अबाव लोगो मोननाय बिखौ? हस्पिटालाव? माने नों माबायदि मोनथिनाय रनिया हस्पिटालाव दं होननानै? मा जानायमोन बिहा? सासे लोगोआ फन खालायना खिन्थाहरदोंमोन। आदानि फट'फोरखौ नुदोंमोन ना, बे आदाखौ सिनायो। गोग्लैना दंमोन ना आदाया अबेबा गामिनि लामा गेजेराव। गोग्लैना दंमोन? बेनिफ्राय होनबा बिदि डक्टरफोरा मायबा बुंदों नामा? मानो बेबायदि रायज्लाया मायबा जादों होनना बुंदों नामा? मा जानाय? बियो मोजाङैथ' दङ? खर'फोरा जेबो प्रब्लेमथ' मोनाखै? डाक्टरा जेबो कमप्लिकेसन गैया होनना बुंदों माथो, मोजाङै दं होनदों।